गामिनिफ्राय मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ मेहेरगोनाङै बरायदों करफागुरि उदांस्रि क्लाब आरो लाइब्रेरिया। दिनै चिरांनि खुंग्रिं करफागुरि गामिनिफ्राय देग्लायनि मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानो हानाय सा9 फरायसा आरो दालाइसा खोन्दोनि रोंगौसा सायख' आनजादाव उथ्रिसारनो हानाय गुदि फरायसालिनि सा3 फरायसाफोरखौ उदांस्रि क्लाब बरायनाय जायो। गामिनि गुदि फरायसालियाव बरायनाय बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै आईआईटी माद्रासनि बिबुंग्रा डॉ पिनस हाज'वारिया बाहागो लायो। लोगोसेयैनो बे हाबाफारियाव जीटी दुवार दखरा एबसुनि आफादगिरि बिशेश्वर बसुमतारी लोगो आफादगिरि सन्जय कुमार ब्रह्मआ बाहागो लायो। मख'नो गोनांदि देग्लायनि मेट्रिक आनजादाव खुंग्रिं करफागुरि गामिनिफ्राय सा9 फरायसाफोरा उथ्रिनो हादोंमोन। बेनि गेजेराव 4 फरायसाया सेथि, 4 नैथि थाखोआव आरो सासे फरायसाया थामथि मासियाव उथ्रिसारनो हादों। मोनसे गोजोनथाव खौरां 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों बाक्सा जिल्लानि सालबारि बाजारनि साखाथियाव थानाय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुला। देग्लाय बोसोरनिफ्राय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव आर्ट्स आरो साइन्स आयदानि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया दायो सोलिगासिनो। बे फरायसालियाव मुं थिसननाया बेसेन नाङै जागोन आरो डेभेलपमेन्ट फिसा 1000, दानफ्रोमबो टिउसन फिसा 1500 रांखौ फरायसानिफ्राय लानाय जागोन। बेजों लोगोसेनो जायफोर फरायसाया मेट्रिकआव 90 जौखोन्दोनि बांसिन मोननाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाया बेसेन नाङाजासेनो मुं थिसननो हागोन। बबेखानि 80 जौखोन्दोनिफ्राय बांसिन नम्बर लानानै उथ्रिनाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाफ्रा मुं थिसननायाव 50 जौखोन्दो फ्रि जागोन। बेबादिनो उननि जौखोन्दो लानानै उथ्रिसारनाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाफोरनो रेहाय होनाय जादों। लोगोसे बे फरायसालियाव फरायसाफोरनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां फरायसाफ्रा सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9954427791 आव थोंजों सुलाद लानो हागोन।